ओमफ्राय दिनैनि भिडिअ मा जागोन मा खालामगोन मा खालामा माने माबोरै जागोन आं बेखौ मिथियामोन आरोना दानो बरिं थारासिनो थानोबो ना मा खालामगोन मा मागोन आं दिनै एकदमबारे मोननैसो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजादों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाइभ कल खालामना खिन्थिगोन आरोना आंनि हिन्जावनाव मा बुङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना एक्सेप्ट खालामो ना खालामा लायफिननाङा लायनो थांनो ओंखारबाबो माने बेनि सोमोन्दै रायज्लायखालानो मानोना फैनायनि खोथाखौनो जेबो रायज्लायखाला माने बेबायदि हिन्जावखौ मा होनो अन्थाइ बिखा जाखाबाय माने दै लोगोफोर आं गावनो माने आं गोरोन्थिखौ आंनि खालामना लाजोबगोन आं लागैले हिन्जावनि थाखाय ना आंनि फिसानि थाखाय गोरोन्थिखौ आं खालामना लाजोबगोन आं लागैले फंसे सोरबा जागोनबो माने दै खिन्थु आं लायनोबो ओंखारबावबायना दा न'खाय दा फैनायनि खोथाखौनो बुङा माने दै बेफोरबायदि हिन्जावनि थाखाय आं सोब गागोबासिनो गुबुन बायदिबाथ' बेफोरबायदिखौ मालाबा ज्राब गारनानै दोनसिगोन माने आं इमान अनो आरोना अननानै आं फन हरदोंना दिनै मोजाङैनो रायज्लायनो नागिरा आरोना जेब्ला माने माला फैगोन बेनि सोमोन्दै रायज्लायोना आङो खबर लाहरो जेनेबा सोंहरोना ओमफ्राय बेफोरबायदि बुङो आरोना ओइ आं मिथिया आं बेफोरबायदिखौ रायज्लाया आं जेबो मिथिया बेफोरबायदि बाथ्रा बुंहरो आरोना दिमाग गरम जालाङो आंना आं माने हौवा जानानैबो गावनि हिन्जावखौ गोसो जानानै कलबो खालामनो मोनथायानो गैला आंनाव जेबो माने हौवानि दै माने जेबो सिन्दुर फोनालासिनो माबा मोनसे रिल्स बानायबाबो माबा मोनसे भिडिअ बानायबाबो माने नायोना वाट्सएप स्टेटासफोरखौ नुबाबो ना सिन्दुर फोननायनि जेबो माने भिडिअआवबो सिन्दुर फोना फट'आवबो सिन्दुर फोना एकदमबारे सिख्ला जाखाबाय माने दै आं गावखौ नुनानै लाजियो आरोना आंल' नुवाना आंनि जेनेबा मबाइल लांदो बेबो आंनिमोन गासिबो कन्टेन्ट स्टार्ट आंजोबा आंनि लोगोफोराबो नुयो दा आंनि लोगोफोरा मा साननांगौ आंनि लोगोफोरा आंखौ गावनो बुङो माथो नोंनि हिन्जावनाव थांनाया माथो बारा गोबावानो जागोन माथो सिन्दुरखौनो फोना सिख्ला बायदिसो देखायबाय थायो होननानै मुलिला सिंसिनि खोथा नङा लोगोफोर नायनि बिसोरनि बिमा बिफाया सानबेसे जाहोगोन ना मा होनो लोगोफोर लांनो जायोब्ला आंनावसो आरो लासिंसिंनि रिसार्ज बिहरबाबो सोना हरगोन आं इनो रिसार्ज लांफै सोना हरगोन आङो लाजिनो सोलों एसे नों नोंसानो ओमफादो थांदो नालाय नोंसानो ओमफानिफ्राय नों ला रिसार्जखौ आं सोनानै हरा दरकार गैया 200 टाकानि रिसार्जखौनो सोना होनो हायाखै नोंसानो ओमफ्राय आरो नोंखौ थैजासिम फिसिगोन एसे लाजिदो मिथिबाय 200 टाकानि 250 टाकानि रिसार्जखौनो सोनो हायाखै आरो आंनि फिसानो गस्ला लंपेन्ट बायना होगोन बिसोरो ना देरनाय समाव आंनि हिन्जावनो गाननाय जोमनाय होनो हागोन बिसा बिमा बिफाया थैजासिम जाहोगोन आरो आंनि फिसानो गस्ला लंपेन्टआव बारो फरायहोनो हागोन बिसोरो आंनि फिसाखौ 200 टाका 250 टाकानि रिसार्ज सोना होनो हायो मानसियानोसो आंनि हिन्जाव खावना लांदों आंनि गथ' खावना लांदों आंनिफ्राय लाजिनाय गैया मा फै नों बायदि बिहावखौ 250 टाकानि रिसार्ज होनो हाया आंनि फिसाजो खावना लांदों लाजिबाय 300 टाका फैसा गैजा रोङि मानसियानोसो 250 टाका फैसा गैजा रोङि मानसियासो आंनि गथ'खौ फिसिनो होनना लांदों आंनिफ्राय खावनानै लाजिनायसो मोनदों नोंसोरखौ माबोरै फिसिगोनलै नोंलाय थैजासिम आंनि गथ'खौलाय सानबेसे फिसिगोन आंथ' मिथिखाबाय आंनि फिसाखौ ना नोंसोर गस्ला लंपेन्ट गानहोआलासिनो थालिर बिलाइसो गानहोना दों नोंसोर आंनि फिसाखौ साला इनि इमान दुगा सिखाव साला होद लोगोफोर इमान बरियानो आं खबर लाहरो आं माला आं लायनो थांबाथाय फैगोन ना फैया होननानै बेफोरबायदिखौ आं खबर लायो आरोना खिन्थु रेसपन्सखौनो आं मानसिया नोंलाय बेनि थाखाय सैमा बायदिसो खालामो माने आंखौ ओमफ्राय लोगोफोर आं मेनलि बुंदोंमोन आं रेप सं लाबोनो होननानै आं बे रेप संखौ आरोना मेगना बोरैबा मोनदों बे रेप संखौ आङो बे चेनेलाव आंनि मेन चेनेलाव लाबा आरोना आङो मोनसे सेकेन्ड चेनेल खुलिगोन बा खुलिबाय आरोना खुलिबाय ओमफ्राय बेयाव थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय गोबाङानो कमेन्ट खालामगासिनो मेथाइआ मा जाखो आदा माथो मिउजिकल' जाबाय होननानै आङो बेखौ बोखानानै होबाय आरोना ओमफ्राय मेनलि आङो सेकेन्ड चेनेलाव आपल'ड खालामफिनना होबाय आरोना मिउजिक भिडिअखौ होबाय आरोना चेक आउट खालामबानो जाबाय आंनि सेकेन्ड चेनेलखौ आं दा जिमान मेथाइ लाबोनो गोनां ना आं बे चेनेलावसो लाबोजोबगोन आरो दा फैनो गोनां मेथाइआबो बे सेकेन्ड चेनेलावसो फैगोन नोंथांमोना सापर्ट खालामदो जेब्ला आङो मेथाइखौ लाबोथारगोन होनना सानदों खिन्थु आङो मेन चेनेलाव होनो हानाय नङा मानो होनबा बे आंनि अलरेडि मोनसे ब्लग चेनेल जाखाबाय आरोना बेहायनो मिउजिक लाबोबा ओमफ्राय आरो ब्लग भिडिअ लाबोबा आरो एक्सट्रा जेनेबा सर्ट भिडिअ लाबोबाथाय मोनसे चेनेलाव बिराद प्रब्लेम जायो आरोना मानो होनबा बेलेग बेलेग केटेगरिनि बेलेग बेलेग भिडिअ आपल'ड होबाथाय मोनसे चेनेलाव एसे प्रब्लेम जायो आरोना इउटुबाव बेनिखायनो नोंथांमोना थांदो चेक आउट खालामदो सेकेन्ड चेनेलखौ सेकेन्ड चेनेला दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै चेक आउट खालामनानै बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय बयबो शेयार खालामलायबानो जाबाय बयबो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय दानाबा भिडिअखौ बेसेबां दोननोसै टाटा बाय बाय